जोंनि शिबसागर टाउन Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै जोङो बोराय बुरि सानैजों मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ दिनैसो जि सानदुंखा मोदानलायनाय सानदुं आयौ पागला गरमखाने सानदुङा जोंहा प्लास्टिकखौनो दाबो बोखारबावाखै गारिनिखौ मानोना होमबा जोंहा सीट कभार लगायनो हाथ'वाखै बेखायनो माने बोखारथ'वाखै आरो सीट कभार लगायबासो डाइरेक्ट बोखारखानोसै नङाबाथाय लेथ्रा नाङो नालाय ओंखायनो दाख्लैयो सार्भिसिं खालामनो थांनायाव इनि पुरा जोंहाना कभारा व्हाइटसो नालाय इनि गुफुर व्हाइटथारबो नङा आरो बेखौ मा होनगोन मिथिया बेवहाय ओमफ्रायो पुरा सुनानै लायनायानो लेथ्रा दांदेर दुंदेर गाग्लि गुग्लि जाजोब्बाय ओमफ्राय दा सीट कभारखौ लगायथारनांगोन नङाबा जानाय नङा बिराद लेथ्रा जायो ओंखायनो प्लास्टिकखौ बोखाराखै आरो ना होनदों आरो थांबाय थानोसै बिदिब्ला नै गाइस टल सफैबाय जोङो नैयो गलाघरनो आरोना इयाव हाबनो मोना मानसि हाबनो होआ आरोना इयाव नै ओमफ्राय बै नै टला बै नै नुहुरदोंना लामाया जा मोजां जाखादों नै नायलाय दंफाङा ओमफ्राय मानसि जासिदों माथो पुरा गारि गोजाथार बिदि इयाव हाबथ'ला जोङो गाइस जोङो जयसागराव थांसै जयसागराव माबायाव मा होनोमोनलाय जयसागरनिया मा होनोमोनलाय गणेशयाम ना मा होनोमोनलाय नै जों गणेशयामाव थांसै गणेशयामाव थांनोसै सिदा जाबाय जयसागर कलेज ना जयसागर कलेज ओमफ्राय नै ओरैजाय फख्रि नै गाइस सफैबायानो जोङो बै नुहुरनायानो आरोना बै गेट नुहुरदोंना बेनो इयाव गोदान पार्क बानायदोंनो मा होनो गोदान गोबाव जाबाय आरो गैयामोन गोदान ओंखारदों नै इयाव माबा टिकेट लाबावनांगोनसो खोमा सफैबाय जोंनि फैनो गोनां दिनैनि डेस्टिनेसनाव होनदो आरो गोबां मानसि जायो माथो बिराद सिगांनो खेवबाय आरोना ओमफ्राय आं खोनाबाय दंमोन दिनै आङो माने अबाव थांनो अबाव मानो बेवहायनो फैस्राबाय आरोना जायगाबो गैला नालाय बेरायखांजोब्बाय जायगाया माखायाबो बै दंफांनि खाथियाव दिनै थांबा मोजां जागोन दां एसे नै जोंहा इयाव गारिखौ पार्किं खालामबाय ओमफ्राय ओरैजाय सिदा थांबाथाय आर्मि केम्प मोनो आरो ओमफ्राय बैयाव नै बेवहाय रेस्टुरेन्ट दङ इदि आरो ओमफ्राय आं दिनै सेन्देल जि लानायखौनो गानना फैदों गाइस जि जखरखा जि बोसोर जाबायमोन आं हौवाजों फैजेनबानो बायनायमोन इयो ओमफ्राय जिफ्लेनोखौनो गानबावो आं उफाय गैया बायनोबो फैसाबो होआ नालाय फैदो थांसै जि रिन्दाव रिन्सि जि थाब फैबाय जोङो माबा सानैजों गेट मोनफैबाय नै गोदो बिदि नंथ्रामोनहाय आं गोदो खोन्थानायखौ नायलाय नोंसोरो भिडिअखौ ओमफ्राय नै फैसा दङ नामा पर पार्सन 60 जि बुरजाखा सासेयावनो 60नो माबा माबि नुगोन ना नायनोसै हाबलांनोसै आंलाय खुलुमनायखाय आंलाय नांलासो सानदों आरो हाबबाय एन्ट्रि जाबाय एखे मिउजियाम एखे कालचारेल प्रग्राम नैयाव दं खोमा ओमफ्राय दा ओरै थांसै जोङो बिफांखौबो नै मिलाय जि मोजां गायलायदों लारिथाम इसोर नेग्रा मार गानग्राफ्रा एखैजाय नै गथ' फिसानि गेलेग्रा गोजा गथ' फिसा मोनबासो गेलेगौमोन आंबो जाला गथ' फिसाखौ लायै फैनो मोजां जादों
बेयाव बाज्ल' होनो हायो गथ' फिसाफोरखौ लाबोनानै जाय जायना गथ'फोर दङ बा लाबोनानै बाज्ल' होनो हागोन आरो ओमफ्राय दा जोङो मिउजियाम नायनो थांगासिनो आरो दासो गोदान गायगासिनो बिबारफोरखौबो दा दैज्लाङाव गायना दोनखाबा मोजां जागोन ना बिबारा गायसेयाव सेन्देल खुलांनांगौ आंनि माराम राम सेन्देलखौ इयाव दोनलांनोसै जुथा गानबोग्रा हारसाफोरनिसो गोजा खोमाहाय ने सिखा गोदोनि सिखा इयो रुवानै रुवा गोदोनि मा सिस्टेम मोनलायलायो रुवाया दलब्रा इयो गोदोनि दल नै गोदो जुद्ध नांग्राफोर खोमा जै मानसि नङा बे बख'बाथाय थाबथाखाबाय नामा इयो नै फैसा खुस्रा रिपाब्लिक इन्डिया सब थाइसे गोजायो फैसा थाइसे अ सनजों दं नै 1993 नि इयो दायाव 2009 नि इयो 1947 नि इयो ओमफ्राय नै गुदुं गोनाङा 1947 आवनो इफोरो गासिबो सोलिदोंमोन आरोना नै ओमफ्राय फैयै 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 2000 निखौथ' बयबो मिथिखादों बियो ओमफ्राय गासिबो नैबे कालेक्सनफ्रा शिबसागरनिनो गोजा आरोना शिबसागरनिफ्रायनो कालेक्सन खालामनाय गोजानो आरो नैबेयो गासिबो आहमनि कइन्स गोजानो आरोना फैसा खुस्रा आरो गोदो आहमफ्रा इउज खालामोमोननो नैबेयो सनानिनो नैयो ए नै गोदो तलातल नङा इदिमोननो आरोना जों गाखोग्रायाव लोगोमोन अ नै बेफोरो गैला नै बेफोरो दा गैला आरोना गाइस फुरा नैबेखौल' नुयो नैबेखौ ओमफ्राय माबायानो गैला माथो ए उखुमा गैलाना नै इनि उखुमाबो गैला इफोर गैला मोनसेबो उखुमा गैला दा लांदां गोजा नै बेनो गलाघराना दहाय आं खोन्थाबोनाया गाइस बेयो गलाघर नैलाय इयो नै बेयो नै बैयाव दङ ना गनेशियामा मोजाङानो खिन्थु गाइस 60 रुपिस लानायनिसै 30 रुपिस लाबाबो गाज्रि नङामोन आरोना दामा अभारद्राय जादों इमानखिनि माबायानो गैया जेबोआनो गैया नों मोसाबाय थानाय ओरै मोसाबाय थानाय नङा मानसि लादोंना बिसोर ओमफ्राय मोनसे खोथा ओइनै एलआइसिखौ नुनानै आं जि खानानै जाहैनो लुगैबाय दाना न'नाव ओइनै बे एलांसि ओइ नै इयो थोद नङा एलांसिसो नङा जाबावबाय सिनायलायो ए जाम्बालै दुनियानि जाम्बा आंनि हौवाया बेखौ एलांसि नङा होनबाय नै गाइस कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय एलांसि नंगौना नङा आंनि हौवाया हाग्रानि मैगं मोनसेबो सिनाया जि बायदि हाग्रानि मैगं मोनसेबो सिनाया गोजाखौ जाया नामा सोरबा गोजाखौबो जायो गुफुरखौबो जायो नों बिराद जाम्बालै आंना हौवाया हाग्रानि मैगं इखौ हाग्रानि मैगं बायना लाबोदो होनबाथाय मोनसेबो बायना लाबोनो रोंनाय नङा आंखौ दहाय आङो भिडिअ ला होनबाय नालाय गावहासो मोजांथार नुदों इनिफ्राय इयावनो थालाय इयावनो था ओरै थांसै ओरै बेरायहैलायनोसै ओइ दासो गोदान बानायगासिनो ना नङाबा जों बेयाव बारला बुरला हाबहैसोमोन दाना फैसा नांगौ 60 थाखा गाहाम सासेयावनो माथो जानो मोजां नुगोन मोनाब्लियाव नुगोन लाइट होजोबदों ना मोनाब्लिसिम थागोन इयाव फैसा होदों नालाय मिथिबाय इयाव जाग्रा दंना गैयाथाय जाग्रा थानांगौमोन इयाव जानानै मा जाग्रा बैलाय जाग्रा बै रेस्टुरेन्ट होनबाय होमबा इयावनो जागोन इयावनो थागोन दिनै मोनाबासो थांगोन न'आव फैसा 60 रुपिस होनानै एफाथाब गिदिंलाङा होनदो नंगौ नङा फुरा जावखुजोब्बाय नै हाखौ
आरो मास मोनथामफोरनि उनाव फैगोन होनबाथाय माबायदि जागोन नायगोन र' बेयो ओमफ्राय जों बै मोसानायखौ सोंनो थांदोंमोन आरो माब्ला मोसायो होननानै ओमफ्रायो मा होनो 15 मिनिट्सनि मुरे मुरे जाबाय थायोनो आरो ना 15 मिनिट्सनि उनाव मोसाबाय थायोनो आरो ओमफ्राय दा 15 मिनिट्स जाथ'वाखिसै ओमफ्राय जोङो दा जिथिया प्रग्रामा स्टार्ट जागोन अब्ला जों मोसानायखौ नायनो थांसै ओमफ्राय जोंनियाव जिरायनो थाखाय आराम जि बरियानो बिदि खालामना होदों आरो ना पाक्कानि ओमफ्राय बेयावनो जों सानैजों जिरायथ'ना दंथ'यो नै टाइमबो जाथ'वाखै नालाय इमानखिनि मानसि फैथ'वाखै खोमा मिन्थिया दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो ओमफ्राय बारा मानसि गैया आरो दंसाबो एसे मानसिफ्रा बेखिनि आरो दिनै इमानखिनि मोजां नुवाखैलै ना वेदारा मिलायाखै सानैजों सा नागिरथिंदों दा सा नागिरथिंदों मोसानायखौथ' नायखांबाय मोनथाम जाथिल'सो दङ मिसिं टायाहुम ओमफ्राय बिहु इयाव मा दं मिथिया गोदानसोनो आरोना दङनो इयावनो जिरायनोसै मा मोनो सोंनोसै लाबोथों आख' माबाखौ मा मोनो नायनो गाइस जोङो मा अर्डार खालामखो होनबा जोङो मिल्क टि मोननै बानायबाय सानैजों बोराय बुरैनि ओमफ्राय फ्रेन्स फ्राइ मोनसे ओमफ्रायो मम' बानायबाय स्टिम मम'खौसो गोथावसिन मोनो आरोना आङो फ्राइ मम'निफ्राय ओमफ्राय बे मोनथामखौल' अर्डार खालामबाय आरो ओमफ्राय गैला ओमफ्राय नेगासिनो 15 मिनिट्स लागोननो गाइस नै फ्रेन्स फ्राइआ सफैगोरबाय जोंना नै मम' सफैबावबाय मा गोसोमलै ओइ बोरै मोनजादों जानाय माने मबाइल थुबाय थायोलै जि गेस्ट्राम जाखादों जि गोथाव जाखादों ना जा गोथाव मोनबायदा बिराद गोथाव मोनजायो गाइस जाखांनानै फैबाय ओरैबायदि गोथाव मोनजादोंलै सर नोंलाय हा मम' सुबा ओरैबायदि गोथाव जादों मम'आबो ओरैबायदि गोथाव जादों बिराद गोथाव मोनथारदों आरोना आङो दिनै फुरा जाबाय स्टिमाव होनायमोन आरो बिराद गोथाव जादों आं अबेसे स्टिमाव होनायखौसो गोथाव मोनखायो आरो ओमफ्राय नैयाव सब गुथि जागासिनो ओमफ्राय बिराद मानसि जादों बिराद मानसि अबे बेलाय माथो दहायनिफ्रायनो लाहार फाहार खालामगासिनो जों सिंनिफ्राय ओंखारबोबाय दा न'आव थांनोसै आरो ओमफ्राय बेखौ माने ना उखिल गगैयासो माबा खालामदोंनो आरो देलाय एसे बुंलाय नोंसिम दाय खोनासंदोंमोन स्वर्गदेव रुद्रसिंहा पार्क खालामबाय आरो अर्गेनाइजारा थारमाने बेनो आरो शिबसागरनि मा होनगोन बेखौ एमएलए उखिल गगै सबसे मानो बे थारमाने अर्किड पार्कनि थारमाने माबा काजिरङा अर्किड पार्कनिफ्राय माने गासिखौबो इयाव लाबोजोब्बाय आरो ना एसे लाबोगासिनो दा माने गोदान माबा खालामदों नालाय गोदानसो नालाय ओमफ्राय लासैनो लाबोबाय थागोन आरो इयाव जेनेबा बेनो फेदेसखौनो बे चिल्ड्रेन पार्क बानायग्रोदों दा बांसिनानो गार्डेन सार्डेन बानायजोब्बाय मोसानाय माबानाय दङ बेयाव थारमाने कालचार प्रग्राम जायो बे कालचारनि मानसिफ्रा बैनि नङा आरो ना शिबसागरनिनोखा आरो बिसोर मानसिफ्रा मोनथामल' माबा कालचारेल डेन्स जायो थारमाने आहम टायाहुम ओमफ्राय मिसिं ओमफ्राय बिहु बेथ' कार्बिबो दंना दा माने दा एसे फिसासो नालाय बारा गोबाव जायाखै नालाय ओंखायनो माने लासैनो गिदिर जालांबाय थागोन आरो ना इयो बेनो आरो अर्किड पार्कनिजों एखे आरो स' गाइस न'आव सफैबाय फाइनेलि ओरैबायदि ट्राफिक बुंनोनो नाङा जोङो ओरैजाय माबा मोनसे थाव दिफुखौ हाबबोनानै जेने थेने जों बारग'बोबाय आरो ना ओमफ्राय नै सफैनानै
एसे फ्रेश जाबाय ओमफ्राय नै दा थाबायनो थांनो जाबायानो जोंना इभिनिं वाक खालामनो थाखाय जोङो बे फुख्रिपारावनो खालामहैयो आरो ओमफ्राय नै दा बावाखैनो जास्ट 5 मिनिट जादों आरो ओमफ्राय आं साहा जाना होदों लाल साहा एकदम खर'आ साजोब्बाय माने नेनानै दिनै ओरैबायदि भिर माने ना मा बुंनो ओइ दलङा माने दलं दं आरो बे दिकु दलं होनो आरो बे दलङा माने खावसे गब्लंना दंनो बे खावसेखौ रिपेयारिं खालामगासिनो आरो ना बेखायनो माने भिर जादों ओरैबो थांनाय ओरैबो फैनाय नालाय ओंखायनो ओमफ्रायो साहा लाल साहा बानायगासिनो आं नै बेयाव लाल साहा ओमफ्राय बेखौ लोंनानै थांनोसै आरोना गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै थाबायनाय थांनायखौथ' मा लाबाय थाबावनो होनलाय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदे